ना गैया ना मोनाखै बिलानो रानजोबमारबायना एलाय माइ हागासिनो दं अबेयाव गाबदों ओइ बोरसि बोनग्राफोरसो बियो बा बाइक लायै ना बोनदों मेला मानसि थांबाय अबेजा मेरला दं दाबो बिला दैयानो गैलाना रानजोब्बाय नायनि नाखौ बेसे बुरजा मोनखो गेजेराव अट'आरि लाखिना दोनदों हनै थ' थांसैथ' अबे दोनदों नों मा बिलो रानजोब्बाय गासिबो रानजोब्बाय बिलोआ थांसैथ' थांसै बहा थाङामोनलै सेंग्राफ्रा बहा थाङामोन फैदो जा फैफिन बेनो बरला बिलोआ नुबाय बरला बिलोआ बेनो ओइ जा माइ दं सान्दुं बियो सानानो गैला ना गुरनानै फैफिनबाय जों न'आव नाबो मोनबोबाय बरदल बिलोखौबो नुबाय न' मोनबाय बैलाय जोंहानि न'आ न' मोनबाय बिलोखौबो नायना फैबाय नाबो लाना फैबाय न'आवबो सफैबाय मेला मानसि दंबोयो ना बिलोआव हा बाला होनांगौ जों न'आव सफैबाय जों एलाय न'आव सफैबाय एसेनोसै